जोंनि 32 नं भेरगाव बिटिसि समस्तियाव बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि गोबां मावथि जोंनि दोलोआव जइन जाफैबाय आरो बेखौ जोङो दिनै समस्ति नाङैनो लानाय जादोंमोन। बिपिएफनि गोख्रों मावथिनि अनगायैबो गुबुन गुबुन आफादफोरनि बारग' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन समाजाव खामानि मावनाय आरो गोबां बारग' फोरोंगुरु बिथांमोनाबो जोंनि इउपिपिएलनि जि आदर्श खामानि मावनायनि जि आदर्श जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि जि खामानि मावनायनि आदर्श बिथांनि जि खामानि मावनायनि नोजोर गासैखौबो गोजोननानै फैबाय थानाय समाव इउपिपिएल दोलोआव थानानैनो गाव गावनि नखरारि समाजारि ओनसोलारि जेंनाखौ सुस्रांना लानो थाखाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। गासैबो हारिनि सुबुङा दिनैनि जगदानाव दङ। गरखा साहित्य सभानि बारग' जोंनि उदालगुरि जिल्लानि आफादगिरि बारग' फोरोंगुरु आरो बिथाङा गुरखा समाजाव जथेस्थ' गोहोम खोख्लैग्रा सासे सुबुं परसुराम छेत्री होननाय बिथाङाबो जोंनि दोलोआव जगदान जाफैबाय आरो बिथाङा जगदान जाफैनायनि उनाव बिथांमोननि हारिनि जि बिथांनिखौ फल' खालामो बा बिथांनि खोथाखौ खोनासङो बेफोरबायदि माखासे सुबुङाबो जोंनि दोलोआव फैनो थाखाय थियारि जाबाय। बिपिएफनि बांसिन दङ आरो माखासेया आगोल कंग्रेसनिमोन आरो माखासेया गुबुन गुबुन फरायसा आफादनि बारग' मावथिफोर बिथांमोना जोंनि दोलोआव जइन जाबाय। মানে বহু কেইবছৰ আগৰ পৰাই ইউপিপিএল মই ইয়াৰ আগৰ মানে আমাৰ গোৰ্খা সমাজৰ যিটো সামাজিক অৰাজনৈতিক হেৰি আছে সংগঠন আছে আসাম গোৰ্খা সন্মিলন ওদালগুৰি জিলাৰ উপসভাপতি হিচাপে আছিলোঁ। বৰ্তমান ওদালগুৰি জিলাৰ মানে এডভাইজাৰ। বহুদিনৰ পৰা মই ইউপিপিএল দলত যোগদান হ'ম বুলি ভাবিছিলোঁ। ইউপিপিএল দলত যোগদান হোৱা মোৰ মানে মূল উদ্দেশ্য আৰু মূল কাৰণটো হ'ল ইউপিপিএল দলে এৰিয়া ডেভেলপমেণ্টৰ ক্ষেত্ৰত কেনেধৰণে ইমান বছৰে আজি 4 বছৰে চালোঁ দেখা পালোঁ এৰিয়া ডেভেলপমেণ্টৰ ক্ষেত্ৰত তেওঁলোকে কেনেধৰণে কাম কৰিছে এইটো দেখা পাই মই মানে আগ্ৰহ হৈ ইউপিপিএল দলৰ প্ৰতি আগ্ৰহ হৈ মই আজি ইউপিপিএল দলত যোগদান কৰিলোঁ। আগন্তুক আহি থকা দিনত যাতে এই দলে আমাক কি লাগে এৰিয়াৰ ডেভেলপমেণ্ট এৰিয়াৰ বিকাশ লাগে। বিকাশৰ ক্ষেত্ৰত এই দলৰ হৈ কাম কৰি যাম বুলি আশা ৰাখিছোঁ।